क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि साखाथियाव थानाय गियानपुरी गामि आफादा गाजा गोमजायै खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिना गियानपुरी गामिया गिबि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाखौ बरायनाय जायो आरो खन्थाइ बिजाब लिरनानै आसाम सरकार सोलोंथाइ बिफाननिफ्राय जुबा लेखक सन्मान बान्था मोननाय डक्टर माफि रजे बर'खौ बरायदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय, गिदिर उन्दै सन्मान लालायनाय, खन्थाइ आवरायनाय, बैसागु मेथाइ रोजाबनाय आरो बैसागु फोरबोनि मोसानाय हाबाफारि लादों। गियानपुरी गामिनि गामिगोरा डक्टर जनिल मुसाहारिया हाबाफारिनि बारै खौरांनि गेजेरजों गुवारै फोरमायथिनानै होयो। जोङो बे गियानपुरी गामिखौ फसंदोंमोन 2015 मायथाइयावनो। खिन्थु बाव जोङो थाफैनाया बारा गोबाव जायाखै। जोङो 2021 समनिफ्राय जोङो बेबायदि न'खरब्रैसो न' लुनानै थाफैनाय जादों। बे समनिफ्रायनो जोङो बर' हारिनि जे मोनसे गोथार फोरबो जायखौ जोङो बैसागु होननानै बुङो, बेखौ जोङो फालिबोदों। मोनसे थांखि जोंहा दंमोन मा, जे जोंनि इयुन जोलैफ्रा दानि बे मडार्नाइजेसन जुगाव बा ग्लबेलाइजेसन जुगजों माने बांद्राय खारफानानै जोंनि हारिनि हारिमु, राव, थुनलाइ बेफोरखौ माने बावजोबलांनाय, बेफोरबायदिखौ जोङो एसे माने नोजोर होदों। जाहाथे जोङो बे बर'नि हारिमु, राव, थुनलाइ बेफोरखौ जोङो जे बे बैसागुनि बा बैसागु फोरबोआव जे बेफोरो रिफ्लेक्ट जायो, बा बैसागु फोरबोआनो मोनसे प्लेटफर्म जेरावहाय बर'फोरनि जानाय लोंनाय, गाननाय, दामनाय देनाय गासैबो कालसारानो बेरखांजोबो। दा बेफोर थांखिखौ लानानै जोङो बे बैसागु फोरबोखौ माने खुंनाय जादों। आरो जोङो बेजों लोगोसेनो दहाय जोंहा जोंनि प्रफेसार इन्दिरा बर'आ बुंलांखाबाय जे बेजों लोगोसे जोङो थुनलाइयाव माने देरहासारनाय, सोलोंथाइयाव देरहासारनाय, बिदिनो गुबुन गुबुन बिथिङाव देरहासारनाय माने जोङो सुबुंफोरखौबो बा गामिनि सुबुंफोरखौ जोङो मान होबोनाय, बेबायदि माखासे आयदाफोरखौ जों लाफाबाय थादों। बेजों लोगोसे जोङो उन्दै उन्दैफोरनि मोसानाय, जे माने कालसारेल मोसानाय कम्पिटिसन, बे आयदाफोरखौ जोङो लादों। लोगोसे जोङो एसे सुंद' सावरायनाय बेफोरबायदिबो जोङो हाबाफारि लादों फुंनि गेजेराव। दा बेबायदिनो जोङो मोनसे फिसायैब्लाबो जोङो बर'नि हारिमु बा कालसार बेफोरखौ जोङो बोरैहाय फोथांलांनानै लाखिनो हायो, बा इयुन जोलैनो जोङो बोरैहाय होलांनो हायो, मोनसे फिसा बिथिंजों जोङो नाजालांदों। बेनो जोंनि मेन उद्देश्य बे बैसागु फोरबो खुंनायनि। जोङो बाव गासै 20सो बायदि न'खर दङ। खिन्थु थाफैथारनाया जोंहा दासिम माने 11 न'खर बायदि थाफैबाय। खिन्थु गासै सोद्रोमाया 20निबो एसे बारा, माने गासै सोद्रोमाया गामियाव जइन जानाया। दा गोजोन्थों।